ओमफ्राय लोगोफोरनो जोंहा खोथायानो जागोखै फिसा फिसा गोरलै गोरलैसो जाहांदों ओमफ्राय दैबो गैया दुब्लिया जोंना बेलेगथिं बिराद दै लोमदों जोंथिं दैयानो गैया हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय आंनि नैबे बायलासिला न'आव लोगोफोर ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया ओमफ्राय दिनैहाय आं लाबोदों आरो भिडिअ गोबाव जाबाय नालाय भिडिअ लाबोयैया ओंखायनो आं दिनै ससे ब्लग भिडिअ लाबोदों आरो ओमफ्राय बे भिडिअआनो जाहैबाय आंना पार्सेल सफैदों आरो पार्पलआवहाय ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै देखायनो सानबाय ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना जोबजासिम नै लोगोफोर पार्पलआवहाय अर्डार खालामदोंमोन आङो मा खालामदों बे खेवनानै नायनोसै नोंथांमोनाबो नुगोन नै लोगोफोर सिङाव मा होयो गोदो नुनायनि मा फैखो बहुत बुस्थु नुदों माथो लोगोफोर गैला खालि जाबाय नै लोगोफोर आंना पार्सेला बेनोमोन आरो बे मामोनथाय बे फेस वाश नै लोगोफोर नायनो हागोन ओमफ्राय मोनसे मामोनथाय नै बेयो क्रिम आरो मामाआर्थनि क्रिम बेयो लोगोफोर ओमफ्राय बे मोननैखौ खालामदोंमोन आरोना ओमफ्रायो बे मोननैखौ अर्डार खालामनायावहाय मोनब्रै फ्रि फैदों आरो नै लोगोफोर फिसा फिसा आरो नै नै लोगोफोर बे मोनब्रैया फ्रि फैदों ओमफ्राय बेखौहाय खालामदोंमोन आरो क्रिम आरो फेस वाश औ माय गड बेनोमोन आरो लोगोफोर आंना पार्सेला ओमफ्राय नै मोननै अर्डार खालामनायाव आंहा बेसे लाब जादों मोनब्रै जादों नै मा बुस्थु नै लोगोफोर आंना दिनैनि पार्सेला बेनोमोन आरो मोननै खालामनायावहाय मोनब्रै मोनबाय आरोना आङो फ्रि मोननै थाव ओमफ्राय मोनसे फेस वाश मोनसे मा होनगोन बेखौहाय सेम्पु मोनदों आरो फ्रि आरोना ओमफ्राय बेथ' क्रिम आरो फेस वाशखा गोदोर मोननैया ओमफ्राय बेनोमोन आरो लोगो नोंथांमोनाबो लानो हागोन बिराद मोजां बे प्रडाक्टआ आं सिगाङावबो लाखांबायमोन ओमफ्राय दा जोबनायखाय लाफिनबाय आरो अर्डार खालामनानै स' लोगोफोर बेनोमोन ओमफ्राय लोगोफोरनो जोंहा खोथायानो जागोखै फिसा फिसा गोरलै गोरलैसो जाहांदों ओमफ्राय नै दैबो गैया दुब्लिया जोंना बेलेगथिं बिराद दै लोमदों जोंथिं दैयानो गैया जोंनिथिं माने बेलेगनियाव जादों आरोना बे जोंहाना न' खाथियाव नालाय एसे बाम नालाय दैया थाया आरो अखा हाबाबो रानखाङो ओमफ्राय माला गायबावनो हाबावगोन जोंहा लोगोफोर नै खोथियाबो गोरलै गोरलैसो जाहांदों सोरबा सोरबा माइ गायखांखो आंखौ कमेन्टआव खोन्थाहरदो जोंहाथ' नै गायनोनो हायाखै माला गायखांनानै आराम थानो मोनगोन जादों लोगोफोर आरामनो दाथ' माइ गायनाय सिजन जाबाय गोसोम जानोसैलाय माइ गायनानै लोगोफोर माइ गायग्रानि फिसा नालाय माइ गायनानै जानांगोन गायाबा बहा मोनजानो ना लोगोफोर सोर माइ गायो लोगोफोर सोर माइ गाया कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ आं थाब होनो हाया मानोना सम मोना नालाय जेब्ला सम मोनगोन होमबानो थाब होनो नाजागोन लोगोफोर स' नोंथांमोना सापर्ट होलांबाय थादो लोगोफोर भिडिअआ बिसिमनो आंना बे पार्सेलखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै देखायनो साननानै भिडिअ खालामदोंमोन आरो आङो बिराद गोबाव जाबायमोन नालाय भिडिअ खालामैया ओंखायनो आङो दिनै भिडिअ ससेब्लाबो नैबे पार्सेलखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनानै देखायनो होननानै आं खालामबाय आरो लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै दाबो गोदानै नायदों अननानै प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो सापर्ट खालामदो आंखौबो लोगोफोर ओमफ्राय मोजां मोनोबा कमेन्टआव खोन्थाहरदो आरोना आंनि भिडिअखौहाय जाय मोजां मोनो कमेन्ट हरदो जाय मोजां मोना कमेन्ट हराबाबो जागोन स' जायफोर मोजां मोनदों बेखौसो बुंदों आरो लोगोफोर स' दिनैनि भिडिअ बिसिमनो लोगोफोर बाय बाय